MLA रबिराम नार्जारी बे सारा बेहाय जर'खा आलासि हिसाबै बाहागो लागोन। नैजिस्निथि रंजालि बैसागु फोरबो फालिनो थाम-थिम खालामदों। बैसागु बोथोराव रंजालि बैसागु फोरबोखौ सिगांनि बोसोरफोराव गाजा गोमजायै खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरि आफादनि बानजायनायाव 29थि रंजालि बैसागु फोरबो फालिनो थाम-थिम खालामदों। बबेखानि बे 29थि रंजालि बैसागु फोरबोखौ एप्रिल दाननि 11-12 खालार खालि हगमाबिल गुदि आरो गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जायो। आरो बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै फुंनि 10 रिंगायाव लाइमोन आफादनि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायजों लोगोसे गामिनि गागि सुबुंफोरनि नुजाथिनायजों लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। रंजालि बैसागु फोरबो फालिनाया आसामनि थागिबिफोरनि मोनसे परम्परा आरो बर' हारिनि थाखाय बर' हारिमुखौ सिबिनाय आरो अनसायनायजों लोगोसे उन्दैया गिदिरखौ मान होनाय आरो गिदिरा उन्दैखौ अननाय आरो खौसेयै रंजानायनि मोनसे उत्सब। बेजोंनो लोगोसे हगमाबिल लाइमोन क्लाब लाइब्रेरिजों खुंबोजायै देग्लाय बोसोर 29थि खेब खुंजानो गोनां रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गोबां माननि आलासि नुजाथिफैगोन होननानै लाइमोन आफादनि बोसोनगिरि मुस्रि निजोम कुमार बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होयो। नोंथांमोननि जे ससियेल मिडिया बे ससियेल मिडियानि जों फोरमायनो मोननानै आङो हगमाबिल लाइमोन काम क्लाब लाइब्रेरिनि सासे बोसोनगिरि हिसाबै गोजोननाय फोरमायगोन। मानो होननानै बुङोबा जोंहा गोलाव समनिफ्रायनो खुंबोनानै दिनैहाय 29थि बोसोराव आगान होबाय। दा बेवहाय जोङो गोबांथार हाबाफारि लानाय जादों। दा बेवहाय हाबाफारियाव जोंनि लाइमोन गथ'फोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे माखासे बादायलायनाय हाबाफारि दङ। बेजों लोगोसे जोंनि समाजखौ मोनसे थुलुंगाखांनाय मोनसे हाबाफारि लानानै जों साबसिन गारजेन हिसाबै सायख'नाय जायो आरो साबसिन आबादारि हिसाबैबो जोङो सायख'नानै लानाय जायो। बेजों लोगोसे जोंहा गामिनि जौगानाय आरो गामिनि माबाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जों मोनसे गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलाव जोङो माखासे मोजां सुबुंफोरखौ लाबोनानै बेवहाय जोंनि गामिनो बोसोन होफैनाय हाबाफारि लानाय जायो। सानबेसेनि हाबाफारिजों खुंनो थाम बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों। फैगौ बोहैथि दाननि 11 आरो 12 एप्रिलनिखौ थि खालामनाय जादों। आलासिफोर फैगोन नामा? आलासिफोर दङ। दा गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै दङ डक्टर बारहुंखा बसुमतारी गभ कलेज क'क्राझारनि बिबुंगोरा। लोगोसे जर'खा आलासि हिसाबै दङ जोंहा जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित कुमार बसुमतारी आरो जर'खा आलासि हिसाबै दंबावो जोंहा समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म। बेजों लोगोसे आरो सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा दङ महादेब बसुमतारी साइन्टिस्ट। आरोबाव सासे सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिनय मुसाहारि। बेजों लोगोसे माखासे सायख'जानाय आलासिफोर दङ गोबांथार। दा बेफोर आरोखि बे हाबाफारियाव जोंनि जथनाखि गामिनि गार्जेनफ्रा आरो स्टुडेन्टफ्रा मैखोमै बाहागो लागोन। जोंहा घन्टा मोनफ्रोमबो थि होखानानै हाबाफारि खुंनाय दङ। जोंहा 11 थारिखआव दङ फुंनिफ्राय माखासे बेखेवनाय हाबाफारि लानानै जोंनि क्लाबनि फिरफिला उरायहोनाय आरो रुंसारिफोरनि मान बावनाय। बिनि उनावहाय माखासे बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरावबो जोङो गामिनि माखासे समस्याफोरखौ लानानै बेंखन सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बे बेंखन सावरायनाय हाबाफारियावबो जोङो रामफलबिल दख'रा बर' समाजनि बेखौ फोसावदिं नेहाथारि बिथांखौ बेखेवगिरि आलासि हिसाबै लानाय जादों। आरो मोनाबिलियाव जोङो बे खुंगा 29थि रंजालि बैसागु फोरबोनि जे खुंफुंनायजोंनो लोब्बा लाखिनानै गोजोन खौसेथिनि थाखाय आलारि बाथि सावजेननो थाखाय जोङो आलासि हिसाबै लेंनानै लाबोनाय जादों। जोंनि
मिरु लाइमोन गांखंनि रां दोनथुमगिरि फुकन लाहारि सारखौ लिंबोनाय जादों आरो लोगोसे गोजोन खौसेथिखौ लोब्बा लाखिनानैनो जोङो फारौ उराय होनाय हाबाफारि लानाय जादों। दा बे फारौ उराय होजेनगिरि हिसाबै जोंहा बर' समाजनि गामिगोरा आरो ब्रह्म समाजनि गामिगोरा बिथांमोनहा लागोन आरो मोनायाव जोंहा थुनलाइयारि हारिमुआरि आयदा बेखेवनाय हाबाफारि दङ। बेवहाय हारिमु बेखेवगिरि हिसाबै दङ जोंहा जोंनि 8 नं दतमा समस्तिनि MCLA प्रकाश ब्रह्म बिथां आरो बे जाहैबाय जोंनि 11 थारिखनि अखानायै जोंहा 12 थारिखआव फुंनि हाबाफारियाव दङ जोंहा गामिनि गासिबो बैसोआव जानाय गिदिर सुबुंफोरखौ लेंनानै जोङो खुलुमनाय सन्मान होनाय आरो बोर सारस्रिनाय मोनसे हाबाफारिखौ लानानै खौसेयै मोसानाय हाबाफारि दङ। बेवहाय बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा दङ जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंजेननाय लाइमोन खामख्लाब लाइब्रेरिनि आफादगिरि मुस्रि अमृत कुमार ब्रह्म बिथाङा बेखेवगोन आरो बे हाबाफारियावनो जर'खा आलासि हिसाबै जोंहा दंदेरो जोंनि 29 नं सोनाब क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारि बे सारा बेहाय जर'खा आलासि हिसाबै बाहागो लागोन।